खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। रैखाथि हान्जाफोरा इम्फल सोनाबाव हाथियार आरो ग्रेनेड बोखांनो हायो। रानिचापरि फार्मफोराव हाग्रानि मैसोनि खैफोद, आबादारिफोरा सीएमनि हेफाजाब बिदों। दरं डीएमआ बिधान सभा बिसायख'थिनि सिगां लाइसेन्स गोनां हाथियारफोरखौ जमा खालामनो बिथोन होदों। नगावआव सिमेन्ट फेक्टरिनि बायजोआव गोख्रै खारबाय थानाय गारिया बाइक सालायगिरिनि जिउ खहा। क'क्राझाराव बिसायख'थिनि थियारिया गोख्रों, लाइमोन भटारफोरखौ इभिएमनि सायाव फोरोंथाय होनाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। रैखाथि हान्जाफोरा इम्फल सोनाबाव हाथियार आरो ग्रेनेड बोखांनो हायो। बिसायख'थिनि बोथोरनि सिगां उख्रुलाव बंकारफोरखौ सिफायो। थांनाय 17 फेब्रुआरि खालि रैखाथि हान्जाफोरा इम्फल सोनाब जिल्लानि पाटसय पुलिस थानानि सिङाव थानाय लंगा खइरें फारसे नगैरंबाम तनुकुल लामायाव संदाननाय हाबाफारि लादोंमोन। अपारेशननि समाव रौनियाफोरा गंसे डाबल बेरेल सिलाइ मेगजिन गोनां गंसे हादोरारि पिस्तल, गुबुन कैलिबरनि 181 राउन्ड गुलि बारुद, गांथाम दाजाबदेरनाय लाइसि, 2 नं 36 हेन्ड ग्रेनेड, गंसे बेरफ्रुग्रा चार्जारजों लोगोसे गंसे बाओफें वायारलेस हेन्डसेट बोखांनो हायो। मावख'आरिफोरा फोरमायनाय बादिब्ला आयेननि सेन्सिटिभ जायगाफोराव हाथियार आरो फोनांजाब आगजुफोरखौ बुथुमनो थाखाय हाथियार दोनथुमनायनि नाजानायखौ नुनो मोननाय जादों। बेनि सिगां 12 फेब्रुआरि खालि रैखाथि हान्जाया उख्रुल जिल्लानि लिटान पुलिस थानानि सिङाव थानाय मंकट चेपुआयाव बानायनाय गंब्रै बंकारफोरखौ सिफायदों। अपारेशननि समाव जाथायथिलिनिफ्राय गं 24 लांदां गावनाय कार्ट्रिज इएफसि बोखांनो हायो। बिबानगिरिफोरा फोथायो दि बे बंकारफोरखौ हाथियार दैग्रा हान्जाफोरा गोख्रों जायगा महरै बाहायदों। नैथि खौराङाव दङ। रानिचापरि फार्मफोराव हाग्रानि मैसोनि खैफोद, आबादारिफोरा सीएमनि हेफाजाब बिदों। ब्रह्मपुत्र दैमानि गेजेराव थानाय मोनसे मुंदांखा अर्गेनिक आबाद मावग्रा ओनसोल रानिचापरियाव थानाय आबादारिफोरा हाग्रानि मैसोफोरा हरनि समाव आबादफोरखौ फोजोबस्रांनायनि जेंनानि थाखाय गिबि मन्थ्रिनिफ्राय थाबैनो राहा लानो खावलायदों। हाग्रानि मैसोनि होबथा गैयै थांलाय फैलायनि जाहोनाव धारापुर, गारल, भट्टपारा आरो केन्दुकुची गामिनि सा 400निबो बांसिन जायगानि आबादारिफोरा गिखांनाय सोमजिदों, जाय बिथांमोनहा गावनि थांना थानायनि थाखाय आबुङै आबाद मावनायाव सोनारो। जायगानि आबादारिफोरा फोरमायनाय बादिब्ला फालोआ साननि समाव चापरिनि गुदु बिफां-लाइफाङाव थाखोमानानै थायो आरो मोनाबिलि जाखांनायनि उनाव आबाद फोथाराव हाबहैयो, जायनि जाहोनाव गोबां खहा जायो। बोथोरारि आबादफोर जेरै बिलाइ गोनां मैगं-थाइगं, कबि, बेसर आरो गुबुन दिहुनथायफोरखौ खस्थ'नि गेजेरजों फोजोबस्राङो। धारापुर गामिनि गाहाय धर्मकान्त कलिता, रानिचापरि गामिनि गाहाय मनु दास आरो गराल गामिनि गाहाय भुपेन बरुवाया हाग्रा बिफानखौ फालोखौ होखारनो थाखाय थाबैनो राहा लानो आरो आबादारि आरो बिसोरनि आबादफोरखौ रैखाथि होनो थाखाय खावलायहरदों। खौरां मोननाय बादिब्ला थांनाय दानसेनिफ्राय गोबां आबादारिफोरा मोनाबिलियाव हाग्रानि मैसोफोरनि गाग्लोबनायनिफ्राय एसेयावनो बारग'नो हादों आरो न'नि सिङाव खारनानै गावसोरखौ रैखा खालामनो हादों। हाग्रानि मैसोफोरनि बांबोनाय खैफोद आरो आबादफोरखौ फोजोबस्रांबाय थानायनि थाखाय आबादारिफोरा दा गावसोरनि दिहुनथायफोरखौ रैखाथि होनो आरो बिसोरनि रैखाथिखौ थि खालामनो थाखाय गिबि मन्थ्रिखौ थाबैनो आखाय होनो खावलायदों। थामथि खौराङाव दङ। दरं डीएमआ बिधान सभा बिसायख'थिनि सिगां लाइसेन्स गोनां हाथियारफोरखौ जमा खालामनो बिथोन होदों। फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै दरंनि जिल्ला बेंगिरि डीएम पुबाली गहाया समबारखालि मोनसे बिथोन फोसावनानै जिल्लानि गासै लाइसेन्स गोनां हाथियार लाग्राफोरखौ खाथिनि पुलिस थानाफोराव गाव गावनि लाइसेन्स गोनां हाथियारफोर आरो गुलि बारुदफोरखौ जमा होनो बिथोन होयो। बिथोनाव बुंबावदों दि हाथियारफोरखौ जमा होनायनि उनाव लाइसेन्स लाग्राफोरा सोमोन्दो गोनां पुलिस थानानिफ्राय रिसिप्ट लानांगोन। बिसायख'थिनि उनाव हाथियारफोरखौ मोनफिननाय समाव बे रिसिप्टनि गोनांथि जागोन। नाथाय बे बिथोना दरं जिल्लानि हाग्रा बिफाना मावख'आरि खामानिनि थाखाय बाहायजानाय हाथियारफोर आरो गुलि बारुदनि सायाव बाहायजानाय नङा।
बेनि अनगायैबो बेंक, फालांगियारि फसंथान आरो गुबुन राङारि फसंथानफोरखौ रैखाथि होनो थाखाय थिसनजानाय लाइसेन्स लाग्राफोरनि हाथियारफोर आरो गुलि बारुदफोरखौ बे बिथोननिफ्राय रेहाय होनाय जागोन। बिथोनखौ मानियाब्ला भारतीय न्याय संहिता आरो गुबुन बाहायजाथाव आयेनफोरनि सिङाव आयेनारि राहा लानाय जागोन। बिसायख'थि हाबाफारिया जोबखांनायनि उनाव मडेल कड अफ कन्डाक्टखौ बोखारनाय जायो आरो थि समाव हाथियारनि लाइसेन्सखौ रिनिउ खालामनाय जायोब्ला सोमोन्दो गोनां पुलिस थानाया लाइसेन्स लाग्राफोरनो हाथियार आरो गुलि बारुदफोरखौ हरफिनगोन। बे बिथोनखौ थाबैनो गोहोम खोख्लैना होनाय जादों आरो उननि फोसावनायसिम सोलिबाय थागोन। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि नगावआव सिमेन्ट फेक्टरिनि बायजोआव गोख्रै खारबाय थानाय गारिया बाइक सालायगिरिनि जिउ खहा। आसामनि नगाव जिल्लानि रंगगरा सिमेन्ट फेक्टरिनि साखाथियाव थांनाय 18 फेब्रुआरि खालि गंसे गोख्रै खारनाय गारिया मटर साइकेलखौ सौग्रावनानै सासे लाइमोननि जिउ खहा जायो। जिउ खोमानांनाय सुबुंखौ कासिम आली होननानै सिनायथि मोननाय जायो, जाय बिथाङा गावनि न'निफ्राय गावनि खामानि थिलिसिम थांगासिनो दंमोन जेब्ला बे जाब्रबथाया जादोंमोन। गिबि खौरां मोननाय बादिब्ला AS12AF8550 रेजिस्ट्रेशन नम्बर गोनां गंसे गारिया मटर साइकेलखौ सौग्रावनानै जायगायावनो जिउ गोमायो। सौग्रावनायनि जाहोनाव आलीया गारिनि सिङाव थाबथाना दंमोन। जायगानि सुबुंफोरा जाथाय जायगायाव सौहैनानै पुलिसनो खौरां हरो। जाथायनि दान्दिसे उनावनो सोमागुरि पुलिस थानानि मावथिफोरा सफैयो। उनाव गोथै सह'खौ पस्टमर्टेम आनजाद नायनो थाखाय नगाव मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि NMCHआव दैथायहरनाय जायो। जाब्रबथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ कक्राझाराव बिसायख'थिनि थियारिया गोख्रों, लाइमोन भटारफोरखौ EVMनि सायाव फोरोंथाय होनाय। 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिनि साननाया जागायनाय लोगो लोगो कक्राझारा बिसायख'थिनि साखाफारा जानायखौ बांहोनाय आरो भट होगिरि सांग्रांथि हाबाफारिनि गेजेरजों बिसायख'थिनि थियारिखौ गोख्रों खालामदों, जाहाथे भट होनाय हाबाफारिखौ मोजाङै पारदर्शी आरो गोजोन थासारिजों गोरोबहोनो हायो। खुंथायारि साखाफाराखौ गोख्रों खालामनो थाखाय मोनसे मख'जाथाव थांखि लानानै कक्राझारनि साइन्स कलेज अडिट'रियामाव सिभिल आरो पुलिस ज'नाल आरो सेक्टर अफिसारफोरनि मोनसे गोजौ थाखोनि गोरोबलायनाय जथुम्मा खुंफुंनाय जायो। बे जथुम्माखौ जिल्ला बेंगिरि आरो जिल्ला बिसायख'थि मावख'गिरि पंकज चक्रबर्तीया दैदेनदों, जेराव सिनियर पुलिस सुपारिनटेन्डेन्ट SSP आरो कक्राझारनि उफ्रा डिपुटि कमिशनार ADC बिथांमोनहा नुजाथिदों। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।